खुलुमबाय स्टुडियो दं आंकिलिकां ब्रह्म सांग्रांजा नोंथाङा 18 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै हिनजावसाजों सोमोन्दो लाखिनो सानदों नामा 18 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै हिनजावसाखौ हाबा खालामनो मोननाय नंला आरो मोजां मोननोबो मोननाय नंला जुदि नोंथाङा 18 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै हिनजावसाखौ हाबा खालामनो सानदों एबा मोजां मोननो सानदों अब्ला नोंथाङा सांग्रां जा बेबारनिफ्राय 18 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै हिनजावसाखौ हाबा खालामनो मोननाय नंला आरो मोजां मोननोबो मोननाय नंला नंगौ हादराव 18 बोसोर बैसोनि गाहायनि हिनजावसाखौ हाबा खालामनायखौ लानानै मोनसे गोख्रों नेम फैदों जुदि नोंथाङा सासे 18 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै हिनजावसाखौ मोजां मोनदों आरो देहायारि सोमोन्दो दं अब्ला नोंथांखौ दायनिगिरि महरै गनायनाय जागोन आरो जुदि 18 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ सोमोन्दो लाखियोब्ला बेखौ जिनाहारि महरै मानिनाय जागोन बिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे गोदान आयेननि सायाव गोख्रों बिबुंथि होदों चाइल्ड मेरेजर सम्पर्कत किछु हाई कोर्टे इस्लामिक लर इंटरप्रिटेशनत माइनर मेरेजर क्षेत्रत एटा किछु डिफारेंशिएट जजमेंट दी राखिছিলে সেই কাৰণে আমি অসমত পস্কো एक्ट আমি আনিবলগীয়া হৈছিলে যাতে ইসলামিক एक्टर ইন্টারপ্রিটেশনটোৰ আমি ওভাৰকাম কৰিব পাৰো আৰু সেই ধৰণে আমি চাইল্ড মেৰেজৰ ওপৰত আমি যুঁজ দিছিলো এতিয়া ইয়াত এটা খুব ভাল প্ৰভিজন আহিলে যে চাইল্ড মেৰেজ কোনোবাই যেতিয়া কৰে सबसे डाঙৰ কথা যে উইথ কনসেন্ট 18 বছৰৰ তলৰ ছোৱালীৰ লগত সেক্সুৱেল ইন্টাৰকোৰ্স কোনেও কৰিব নোৱাৰে The minimum age for sexual intercourse with consent for married women has been raised from 15 years to 18 years. তাৰমানে এতিয়া 18 বছৰৰ তলৰ ছোৱালীক যদি কোনোবাই বিয়া কৰায় আৰু যদি তাত সন্তান থাকে তেতিয়ালে সেক্সুৱেল ইন্টাৰকোৰ্স ইজ প্ৰুফ যে 18 বছৰ আপুনি 16ত বিয়া কৰালে 12 বছৰত বিয়া কৰালে 18 বছৰ আগতে আপোনাৰ সন্তান হ'ল তাৰ মানে 18 বছৰৰ আগতে আপুনি আপোনাৰ পত্নী হলেও আপুনি সেক্সুৱেল ইন্টাৰকোৰ্স কৰিব নোৱাৰে আৰু যেহেতু সেক্সুৱেল ইন্টাৰকোৰ্স কৰিছে দিস হ্যাজ বিকাম এ নিউ ক্যাটেগরি অফ অফেন্স আন্ডার ভাৰতীয় ন্যায় সংহিতা ইয়াৰ ফলত চাইল্ড মেৰেজৰ ওপৰত আমি বহুত কাম কৰিব পাৰিম আৰু ন্যায় সংহিতাত কোৱা হৈছে যে 18 ইয়াৰ্ছৰ তলৰ even consensual intercourse is equivalent to rape অর্থাৎ 16-17 বছৰৰ ছোৱালী with consent to যদি আমি sexual intercourse কৰো it will be considered as rape and it will be punishable as offense of rape गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफोरा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियल हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय क्रिटिकल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडियाट्रिशियान पेथोलॉजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलॉजिस्ट ओबीएस एंड गाइनो कार्डियोलॉजी जेनेरेल सर्जन न्यूरोसार्जारी एडवांस लाप्रोस्कोपिक ईएनटी सर्जारी डिपार्टमेंट ऑप्थोमोलॉजिस्ट सर्जिकल गैस्ट्रोएंटरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सर्जारी डिपार्टमेंट
डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट अर्थोपेडिक्स रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार इन्टार फेसिलिटी इउनिट फिजियोथेरापि रेडियोलजिस्ट हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट इउरोलजिस्ट इमारजेन्सि डिपार्टमेन्ट सिटी स्केन एक्स-रे पेथोलजि डिपार्टमेन्ट भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबांबा मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।